दिनै CSP Advice 365 चेनेलनि जों मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली आथिखालाव बिटिआर डिजाइनाव थामहिनबा बिटिसि हालामाव जानाय हा हुनि रैखाथिनि सायाव बेस खालामनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं सावरायनो नाजानाय जादों। मानोना आथिखालाव बिटिसिआव थामहिनबा बिटिआरआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक थामहिनबा जनजाति सुबुंफोरनि थाखाय अराय रैखाथि गोनां हाफोरानो दिनै रैखाथि गैयै जाबोनो हमदों आरो बिटिसिनि बायजोआवबो माखासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौ दिनै प्रटेक्टेड कास्टफोरनो दिनै पाट्टा होबाय थानाय जाथाया जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि थाखाय खोब दुखुनांथावना जानानै फैदों। गुबुन फारसेथिं 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि एकर्ड बादियै बिटिसिआ गावहानो खुंनो हानाय खुंथाय गोहो आरो स्वाधीन भाबै गावनि ओनसोलाव थानाय हा हु आरो धोन दौलतफोरखौ प्रटेक्शन होनो हानाय गोहो थासेयावबो दिनै बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर'आ बर'फोरनि रैखाथिनि खोथा बुङै बुङै आरो बड'फानि सानस्रि आरो दोहौखौ लानानै बर'फोरनि गेजेराव आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि गेदेर मोनसे सिमां लानानै रोजा रोजा बर' जोहोलावफोरनि गोरबो बिखायाव अर सुनानै होदोंमोन दि बर'फ्रा आलादा बड'लेण्ड नङाब्ला थांनानै थानांगौआ खोब साननो गोनां। बेखौ मोनसे मोनथिना हिसाबै लानानै बिथाङा आन्दलन खालामदोंमोन। नाथाय खोब दुखुनांथावनि खोथा, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गावस्रानानै थानाय मोनब्रै दोलोनि एनडिएफफोरखौ लानानै बिथांमोना सेपारेट स्टेट अफ बड'स थामहिनबा इउनियन टेरिटरिनि खोथा बुंफ्लानानै दिनै हाग्रायाव 34 बोसोर थाखुमाना थानाय एनडिएफ बिदा फंबायफोरखौ दाउ अमाफोर बायदि बुथार जानायनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों होननानै बिथांमोनखौ खौसे खालामनानै दिनै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै बिटिआर रेकर्डखौ खालामबाय। बिटिआर रेकर्ड खालामनायनि उनाव जोंनि जि थामोनथा बियो जाबायदि रैखाथि मोननांगौ बेखौ रैखाथि मोननायखौ जों आथिखालाव नुनो मोनाखै। दिनै आदानिनो हा होनाय 3600 बिगा हाखौ दिनै क'क्राझार ओनसोलनि phagliijara ओनसोलाव दिनै जाबादि थासारि जादों आरो एपिडिसिएल प्रजेक्टखौ गायसननो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ 3600 बिगा हाखौ बिथांमोना एलटमेन्ट होबाय। दा बे खोथाखौ बिथांमोना सरकारि भाबै नटिसारिनि गेजेरजों स्वीकार खालामाखैब्लाबो बिथांमोना आथिखालाव एलट होनाय खोथाया रोखा जाबाय आरो हाग्रा बिफाननि गियान बिथां रनजित बसुमतारियाबो बे खोथानि सायाव खोथा बुंदों। बिथांमोना बिटिसि गभर्नमेन्टआनो 3600 बिगा हाखौ एपिडिसिएल खौ गायसननो थाखाय बेखौ होनाय जाबाय होननानै बिथांमोना खोथा बुंदों। गुबुन फारसेथिं बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै बे 3600 बिगा हाखौ बिथांमोना दखल खालामनायनि आसिला लानानै कामान्ड' आरो पेरामिलिटारि लानानै आरो पुलिसफोरखौ लानानै दिनै बे ओनसोलाव खुन्था गायसननाय हाबाफारिया लाहार फाहार जाबाय दं आरो बेखौ लानानै बे ओनसोलाव जुगे जुगे राजानि आगोलनिफ्राय रायजो जाबोनाय जनजाति सुबुंफ्रा थामहिनबा स्पेसियेलि बर' जोंनि बिब' बिनानावफ्रा बावहाय गावनि थै आरो गोलोमदैखौ गारनानै बिथांमोना गोदोनिफ्रायनो बावहाय आबै आबौनि फोलेरनिफ्रायनो बे हाखौ मावनानै जाबोबाय दङ। दा बे हाखौ बिथां प्रमद बर'आ बबे खोथाखौ लानानै बिथाङा दिनै एपिडिसिएल थामहिनबा आदानिनि जिथुबा जा प्रजेक्ट लादों बे प्रजेक्टआव हाजार हाजार लाख मानसिया बावहाय खामानि मावनानै जागोन होननानै गोबां ससियेल मिडियायाव बुंदोंब्लाबो बिथांमोना नंखाय खोथा बुंनानै बे हाखौ माबोरै लानो हायो बेनि हाबाफारिखौ मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आथिखालावथ' बे हाखौ अलरेडि एलटमेन्ट होबाय नालाय बे आदानि ग्रुपआ बेखौ एपिडिसिएल प्रजेक्टखौ गायसननाय हाबाफारियाथ' रोखा जाखासिगोन। नाथाय बै ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा आबादखौ बबेयाव मावना जागोन आरो बै गामिनि मानसिफ्रा माबादि थासारिजों भुगिनांगोन बेखौ साननायनिबो जों गोनांथि दङ। मानोना जोंनि मुभमेन्टनि जि थांखि बे थांखियानो जाबाय बड'लेण्ड माने बर'नि हाखौ रैखाथि
होनाय बे बर'नि हाखौनो जुदि रैखाथि होनो हायाब्ला जों बड'लेण्ड हांगामा खालामनायनि मा ओंथि थागोन हानि थाखायसो बर'फ्रा गावनि गथ' गथायफोरखौ दिनै बिएलटिआव हरनानै एनडिएआव हरनानै जोंनि बिब' बिनानावफ्रा रोजा रोजा बुथार जाबाय सिथार जाबाय बेफोर थासारिफोरखौ नाटक बादि साननानै दिनै प्रमद बर'आ जाबादि थासारिजों खामानि मावदों बेयो खोब दुखुनांथावना खोथा आरो बे सोंखारि जाथावना आरो गुबुन फारसेथिं दावराव देख्रेब आरो अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन अफ आसामा बे खामानिखौ प्रटेक्सन होनो थाखाय नाजानाया जोंनि थाखाय बेयो बाख्नायथावना हाबाफारि आरो रायजो राजाफ्रा गोसो जानानै प्रटेक्सन होयोब्ला बेखौ जोङो रैखाथि खालामनो हागोन मानोना बियो सोरबा प्रमद बर'नि सोरबा फेरेंगानि सोरबा उरखावनि बा सोरबा रोंगोरामोननि बिफानि सम्पति नङा बे हाया जोंनि थै आरो गोलोमदैजों सोमोन्दो थानाय आरो जोंनि बर'निनो हा बे हायाव दिनै बिटिसिआव गुबुन माहारिनो हा फाननो हाया आरो गुबुन माहारिनि मानसिया जोंनि बर' बा ट्राइबेलफोरनि हाखौ अकुपाइड खालामनो हाया बेबादि बुब्लियाव बिथांमोना माब्रै गुबुन हारिनो 3,600 बिगा हाखौ एलटमेन्ट होखो आरो एलटमेन्ट होनायनि जै दा बर'फ्रा जि थासारियाव गोलैबाय बे साननो गोनां दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला बिथां प्रमद बर'आ बिजाब केलेंकारि थामहिनबा बुक स्काम खालामनानै 4 कौटि थाखानि केलेंकारि जानाय जाथायाबो आथिखालाव सोराङाव फैदों आरो बिथाङा दाब दाब जायगायाव हा बायनानै सम्पति आरजिनायनि जि हानि पाट्टानि जि हा दागफोरनिफ्राबो दिनै ससियेल मिडियायाव खेबले खेबले नुजाबाय थादों नै बिथांमोना हारि सिबिनायनि नामाव दिनै धोन दौलत आरजिनायखौल' बिथांमोना लादों नाथाय बर' राजानि इयुनखौ बिथांमोना साननानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै दिनै बिथांमोना आसाम गभर्नमेन्टजों बा भारत गभर्नमेन्टजों लोगो नांनानै 3,600 बिगा हाखौ होनायनि नामाव बिथांमोना जि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्ट हिसाबै बिथांमोना राङारि अनसुंथाइ राङारि हेफाजाब बिथांमोना मोनदों जानो हागौ आरो मोनखागोनबो दा बेखौ फैगौ बिसायख'थिखौ नोजोर होनानै जानो हागौ बिथांमोना बे हाबाखौ मावनो नाजादों नाथाय गावनि देरनायनि सिमांखौल' लानानै जोंनि बिब' बिनानावखौ बेलावफोर बादि सोबख'नानै राजा जानो नाजायोब्ला इयुन बिब्दियाव बिनि फिननायखौ रायजो राजाफ्रा होनो गोनां जागोन होननानै जों सानो आरो गुबुन फारसेथिं बिथां प्रमद बर'नि दिनाव दिनै बिटिसिआवहाय नन ट्राइबेलफोरखौ ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनिफ्राय होखारनायनि खोथाखौ नटिसारि हाइकर्टनिफ्राय हरबाय थादोंब्लाबो दिनैसिम बिथांमोना सासेबो गुबुनारि मानसिखौ होखारनो हायाखै नाथाय जोंनि गावनि बिब' बिनानावफोरखौल' बिथांमोना खेबले खेबले होखारबाय थानाय एफेक्सन खालामबाय थानाय खोथाया रोखा जादों बियो खोब लाजिनांथावना खोथा बिथांमोना दिनैसिम हाइकर्टनि अर्डार मोननाय हाफोरखौनो रैखाथि होनो हायाखै नाथाय जोंनि गावनि बिमा बिफानि थामहिनबा बर'फोरनि पाट्टा थाखानाय आरो गोदोनिफ्राय मावनानै जाबोनाय हाफोरखौ बेफोरबायदि गुबुन माहारिनो एलटमेन्ट होनाया बे सोंखारिथावना खोथा आरो गुबुन फारसेथिं 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि एकर्ड बादियै बिटिसिनि हाखौ गुबुन माहारिनि मानसिया बायनो फाननो हाया दा बेफोरबायदि बुब्लियाव बिथांमोना आदानिनो 3,600 बिगा हा एलटमेन्ट होनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे नोजोरजोंनो जुदि फैबाय थानाय बिटिसिनि चिफफ्रा 5 बोसोराव बेफोरबायदि हा होलांबाय थायोब्ला जोबथा बुब्लियाव जानो हागौ जोंनि बिटिसिनि माखासे बर' रायजो राजाफ्रा हा गैयै जागोन आरो बिबायना जानो गोनां जानाय थासारिया जाहैगोन मानोना बेफोरबायदि थासारिया खेबले खेबले साफ्रोमबो चिफफोरनि दिनाव जायोब्ला जोंनि बिटिसिया बेसे गुवार बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ आरो बेबायदिनो जोंनि बिटिसिया जोबथा बुब्लियाव जोबस्रांलांनो हमगोन बेनिखायनो बावैनो रायजो राजाफ्रा बेनि सायाव इनिशिएटिभ लानांगौ आरो फैबाय थानाय बिसायख'थियानो बिथां प्रमद बर'नि गाथिखौ सिफायनायनि बियो मोनसे जोंनि थाखाय बेसेबां गिदिर गणतान्त्रिक हादोरनि मोनसे हाथियार बेखौ नोजोरथि होनानै जुदि खामानि मावोबा फैबाय थानाय बुब्लियाव जुदि इउपिपिएल थामहिनबा प्रमद बर'नि गभर्नमेन्टआ फैफिनोब्ला बेबायदि थासारिया जाबाय थागोन आरो बर'फ्रा मालाय जाथिजों दाउ अमाफोर बादि बेफोरबादि जाबाय थागोन आरो बर'नि राव थुनलाइ सोदोमस्रिफ्राबो लासै लासैनो गोमालांगोन आरो बड' सेन्टिमेन्टआ जोबनाय लास्टआव जों जेनेरेल बादि रायजो जानो गोनां जागोन आरो बिटिसिआवनो जोङो हावरिया जानानै सासन खुंनो गोनां जागोन मानोना बिटिसिआ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियाखौ लानानै बेस खालामनानै खुंजानाय मोनसे गावखुंथायब्लाबो बिनि सुबुं बिसाना थामहिनबा जनजाति ट्राइबेलफोरनि बिसाना खोब खम बावहाय नाथाय बावहाय 40 डिपार्टमेन्टआव 30 डिपार्टमेन्टखौनो
एसटिफोरनि थाखाय लाखिनाय जादों आरो अपेन आरो जेनेरेल मोनजिखौ गुबुन माहारिफोरनो थाखाय थिनानै होनाय जादों। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला फैबाय थानाय बोथोरफ्राव डिलिमिटेसन जायोब्ला बेफोर एसटि रिजार्भेसना बायनानै जुदि जेनेरेल जालांबाय थायोब्ला जोंनि बिटिसिआबो जोबस्रांलांनायनि लामाया फैगासिनो दं। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा खोब गोथौयै साननायनि गोनांथि दं आरो गोथौयै साना मुवा जोंनि मानसिफ्रा थाखा फैसा धोन दौलत आरजिनो थाखायल' इएमफोर जानानै बिटिसिखौ सासन खुंबाय थायोब्ला खिन्थु जोंनि बिटिसिआ जोबस्रांलांनायनि लामायाव फैबाय। बेनि थाखायनो आं बिटिसि गभर्नमेन्टखौ खावलायो नोंथांमोना थाबैनो बे प्रजेक्टखौ गायसननायखौ माना खालामनांगौ। जों मिथिगौ चिरां डिस्ट्रिक्टआव सिगाङाव बङाइगाव डिस्ट्रिक्टआव बिआरपिएल दं। बिआरपिएलावबो गोबां मानसिया सानदोंमोन हाजार बर'फ्रा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय साख्रि मोनगोन होननानै। नाथाय आथिखालनि जुगायाव मेसिननि जुग आरो बावहाय जाबायदि मानसिफ्रा साख्रि मोननांगौमोन बेफोरबायदि मोननो हायाखै। गुबुन फारसेथिं सालाकाथियाव मोनसे पावार ग्रिड कम्पानि दङ। बावहायबो बिनि बर'फ्रा हाजार मानसिफ्रा साख्रि मोनगोन होननानै सानदोंमोन। दा बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला बे एपिडिसिएल फेक्टरियावदि रोजा बर'फ्रा साख्रि मोनगोन बे गोजाननि खोथा। मानोना बर'नि थांना थानायनि गुबै हाथियारानो जाबाय आबाद। बे आबादजोंसो जोंनि मानसिया गोदो गोदायनिफ्रायनो थांनानै थाबोबाय दङ आरो आबादथिलि थामहिनबा हाखौ रैखाथि होनायानो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि गुबै थांखि। दा साख्रिखौ मानो मोना? बेवहाय स्किल पार्सनेल जायफ्रा एक्सपार्ट हाजार MBA नि खामानिखौ गंसे कम्पिउटारानो सोरजियो। गंसे ट्रेक्टरा हाजार बिगा हानि माइ दैखौ रोगानो हायो, हालेवनो हायो। रोजा खामला मावना जाग्रा हालेवना जाग्रा मानसिनि आबादथिलिखौ एवनो हायो। मोनसे गामियाव जुदि सोरबा थिकादारा थिका लायोबा JCB होनानै 1000, 2000, 3000 मानसिनि खामानिखौ मावनानै थाङो। आथिखालनि मुगायाव कम्पिउटारा जेखौबो मावनो हमबाय। आबाद फोथाराव आबाद फोनायनिफ्राय लानानै दैखर जावनायनिफ्राय बिल्डिंनि खुन्था गायसननायनिफ्राय बायदिसिना मेसिनारिफोरखौ रिमटजोंनो आथिखालाव सोलियो। बेनिखायनो जाब जुग रोंगौथि गोनां मानसिया बावहायदि फेक्टरि गायसनबानोदि खामानि मोनगोन बे गोजाननि खोथा। बिथां प्रमद बर'आ बावहाय फेक्टरि गायसनोब्ला रोजा बर'फ्रानो बावहाय साख्रि मावनानै मोनजागोन मागोन होननानै बिथां उरखाव बर'आ बुंदों। आरो उरखाव बर'आ खोब दुखुनांथावना खोथा बा मिनिथावना खोथा बुंदों। गावनि हायावनो बे प्रजेक्टखौ लांगोन जुदि पर्बजरायाव बे प्रजेक्टखौ नाङाबा होननानै बिथाङा गावनि 6 बिगा हाखौ हगारना होनाय खोथा। जेराव 6 बिगा हायावनो जुदि बे प्रजेक्टआ गायसनजायोमोनब्ला बिथांमोना दिनै 3600 बिगा हाखौ दिनै मानो दखल खालामनो गोनां जाखो? दा बियो खोब साननो गोनां। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिया बेखौ खुसि जानांगौ। बेखौ थाबैनो होबथानांगौ। मानोना आथिखालनि मुगायाव इन्डास्ट्रि गायसनबानोदि जों खामानि मोनगोन बे नङा। मानोना आथिखालनि मुगायाव मेसिनानो गासैबो खामानिखौ मावो। दा नोंथांमोना नुदों भारतआ हाजार रबार्टनि दावहारु पुलिस इन्सपेक्टर जेनेरेल सोरजार बायदिसिना दावहा नांनो थाखाय रबार्टनि मानसि बानायदों। अब्ला साननानै नायदो मानसिनि मा दरखार दङ? आथिखालाव मेसिनानो गासैखौबो मावजोबो। बेनिखायनो रायजो राजाफोर बिथांमोननि गोदै रावाव गब'नो नाङा। मानोना रायजोखौ जोंनि गथ' गथायफ्रासो जुगे जागोन। बिथां सोरबा प्रमद बर', सोरबा उरखाव गोरा बा सोरबा फेरेंगा बिथांमोना 5 बोसोरनिफ्राय फैदों। 5 बोसोरनि उनाव बिथांमोना गावसिनि आरजिनाय कौटि थाखाफोरखौ लानानै फिसा फिसौजों जुगे रायजो मोनजागोन। नाथाय जोंनि बिब' बिनानावफ्रा बे हा हुखौ हगारना लानानै जुदि आलाय सिलाय जानांगौब्ला बियो आरो बांसिन दुखुनांथावना खोथा जागोन। बेनिखायनो आं खावलायो जाहाथे गासै रायजो राजा बिनि सायाव इनिसिएटिभ लानांगौ आरो मोनफ्रोमबो आफादफ्रा बेखौ जेरैखि जाया प्रटेक्सन होनो नाजानांगौ। अब्लासो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा रैखाथि मोनगोन आरो बेबायदि थासारिया बे क'क्राझारनि पर्बजरा ओनसोलावल' जागोन बे नङा। गुबुन ओनसोलफ्रावबो बेफोरबायदि थासारिया जानो हागौ। बेनिखायनो जायफ्रा जातिनि स्टिकार लानानै जातिनि आफादफ्राव थानानै खामानि मावदों बिथांमोना दिनै जातिनिल' जौगानाय खोथा बुंब्ला दिनै जातिखौ फाननानै जुदि कौटि थाखानि बिगोमा जानो नागिरोब्ला बे जातियाव मोजां दैदेनगिरि मोजां दावहारु जोनोम जानायना मोनसे समाव जातिनि मावनो ओंखारग्रा मानसिया खमायलांगोन आरो बेबायदिनो जोंनि हारियाबो दोबैलांगोना रोखा। बेनिखायनो आं खावलायो जाहाथे गोथौयै साननानै जों बेफोरनिफ्राय माब्रै बे आदानि
होनो नागिरनाय हा एलटमेन्टखौ जों माब्रै केन्सेल खालामफिननो हायो बेखौ हाइकर्ट बा सुप्रिम कर्टनि जै मोनफ्रोमबो आफादा नाङोब्ला बिटिसि गभर्नमेन्टआबो बेखौ बोखारना लाफिननो गोनां जागोन मानोना बे हाया दखलनि आन्दारावखा आरो बेयाव पाट्टादारि थाखानाय हिसाबै दानि जुगावथ' गोबां गोरों गोरों उकिल दङ बिसोरखौ लानानै खामानि मावोब्ला बेखौ रैखाथि होनो हागोन होननानै मिजिंथियो आरो जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP 85365 इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजखौ साबस्क्राइब आरो फल' खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय जोबथा बुब्लियाव नोंथांनो फिन आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय खुलुमबाय।